सासे आं जों एबार दिनै जायनाव थागोन बिसोरनि लोगोआ गावनि बिफाखौ लोगो हमनो नागिरदों बेयाव मावो आरो फैबाय जोंहा नै लोगोफोरजों ज'नो एक्सप' नायनो Nili. Hello. Hi. Foto खेबसेदों मानसिफ्रा बेखौ लानाय जादों बिथाङा मा गथ'आ देरथ'वाखैना दाबो एसे बुजिनो हानाय जानांगौ इदिखौ थेवबाबो बुजिथ'वाखैदां बेखौ माया बेबो नै मोख्रासो उन्दैनो हामा प्लास्टिक हरखागोन ना गावसोर लादो दे बेखौ लायो बेखौनो साबसिन नुदों आं येल'खौ माने आं फार्स्ट एक्सप' फैजेननानै बेखौनो साबसिन नुखाथारनाय दरमा पाइसेरो मा भिडिअ खालामना सेन्देल बायनो नागिरदों मालाय फसायदों दिनै बांद्राय मानसि गैयाहाय बायफैनो हागोन नोंथांमोनहा मोजां मोजांथार जोंख्लाबलायनाय मोननै लाबाय हरेक माल 10 टाका नै बिथांमोनहा संसार जानानै तैयारि खालामखाबाय मालाय नै संसार जानानै तैयारि खालामगासिनो आरो सासेया मा लादों आयु माथो आंखौ जमना दंगासिनो 30 टाकानो लादो आया बेदर दानहैदो फैदो नोंथांमोना ओंखारफिनबाय थांफिननोसै एबार मिलिमोनाव फुसका जानोसैलायनाय जोंहा 10 तारिखआव है खबर
फैबावलायबाय नै जोंहा पार्कआव लोगोफोरजों डिजनि पार्कआव फिसा छोटा प्यारा साननिसा नै जोंना लोगोआ सासे एरबावबा हायना नोगोरनि हायनारि ओइ बेसायलायसिगोन नै एसे सानै माबानानै देला खालामबावलाय माबायानो बेलायसिगौमोन होनबाय हमथालायनानैसो सालायनांबाय नै बेनो बेलथायसिगौमोन नै बियो गोलैसिगौमोन हमथाग्राफ्रा नै गाखोनानै हमथानांगौ नामा बेलथायनो नागिरो Tapalé Malah सबने फिजिक्स को दाबो बावाखैलै Law of conservation Ayo malah Style Disney Park बेरायनोबा बेरायनो हागोन नोंथांमोनहा फट' खेबजागासिनो नै नोंथांमोनहा थांफिननोसै एबार मिलिमोनाव थांफिनगासिनो जों फ्लाइअभारजों एहे मानो लाइट होआखै दिनै जों Palai dia kemana? नंगौ दां Palai obar ya. Cantik malah juga mana mana. लोगोफोरजों ज' ज'नो Muna. Besok mau थानो नुवाखै जों आरो गेट बन्द मोनबावसिगौमोन हा गेट बन्द मोनबावसिगौमोन औहाय नै बे बिफांफोरखौ सानाव खथ्थ' आराम नुगौमोन दा सिनायलानो दिनैसो बिदि ज' ज' बेरायनो मोनदोंहाय बेबो गोदोनि लोगो जिएनबि फ्रेन्ड्स ज' ज' बेरायनो मोननानै बेसे गोजोनदों गोदो जिएनबिआव थाबा बेचारा माबा केम्पास सिङावनो थाबाय थादोंमोन जेल थानायाव बाहेराव आगानसे गेटनिफ्राय आगानसे हरबानो अबेबा सोरगोफुरियाव मोनफैनाय बायदि मोनलायोमोन जों दहाय ओरैजा फैदोंमोन थुलायमेननिफ्राय ओमफ्राय ओरैजाय हाबनांगौ मिलिमोनना फैफिनबाय दहायनिथिं मिलिमोननाव बिसिनाव दिनै हर थानोसैलाय लोगोफोरनाव थांनायनि दिन सोलिदों नै वेलकाम हायनारि हायनारि सिख्लाया मा जाखो हायनारि थुनलाइ मिलि लास्टआ जाबाय जोंनि हिर'इन माया निजिरा नै फांनो बावलायलांबाय जोंहा चलो मिनि न' ঠিক আছে मिनिमोनासै ओमफ्राय दोनथ'नोसै Enggak mau bentar nih mau bawa tagra bentar Tunda kan ba? Mau kayak gitu tunda ya Aku mencari yang Ini sudah berapa lama nih, Man?
नोंसोर सुथा Nah, gitu kan, ini ada yang ini itu ada yang itu gitu. Tahu. Ada cumanya, ini saya rasa. Dan apa ini? Itu perang.